लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा 2025 आरो 26 मायथाइनि जि 112थि बोसोरारि जि एनुवेल कनफारेन्स बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि जोंहा बियो फैबाय थानाय 29 तारिख जानुवारिनिफ्राय जागायगोन आरो बिनिनो दिनै जोंहा नैबेयाव जागायजेननाय हाबाफारि हिसाबै लाइ खुन्थिया दिनै गायसनगोन बे प्रग्रामनि आरो बेयाव सोर सोर बाहागो लाफैदों आरो माबायदि जायो हाबाफारिया नोंथांमोना गुवारै नायलांबानो जाबाय आङो दिन्थिलांगोन 112थि जि एनुवेल कनफारेन्स बोसोरारि जथुम्मानि जि पेन्डेलनि लाइ खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै बेखेवगोन लाइ खुन्थिया गायगोन आरो जोंहा बेयाव बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि दैदेनगिरिफोर दङ आरो बेजोंनो लोगोसे दानि बिटिसिनि डिपुटि चिफ बिथां रिहन दैमारि सार बिथाङा नुजाथिदों आरो बिथांनि नुजाथिनायावनो दिनैनि नैबे फैबाय थानाय बे एनुवेल कनफारेन्स बेनि लाइ खुन्थिया गायसनजेननाय बे हाबाफारिया जानो थांगासिनो हामबाय होनदों दायो आङो बे बिथा मण्डलिनो दान्दिसे सम गिबियावनो जोंनि सेक्रेटारि जिसु ख्रिस्टखौनो हामबाय होनदों जोंनो बेबायदि मोजां सम आरो बेनि लोगोसे होबाय आरो हामबाय होनदों आरो बे समाव जोङो जोंनि मण्डलिथिनिफ्राय जानानै जोङो नोंथांमोनखौ जोङो बरायदों आरो जोङो नाजावना लादों जोंनि मण्डलियाव जे मोनसे बिबिसिनि 112थि बोसोरारि जथुम्मानि जे हाबाफारि बे सभाया जोंनियाव जागोन बेनिखायनो दिनै बे खुन्था गायनाया दिनै फार्स्ट बेनिखायनो जोङो गोजोननाय मोनदों आरो जों फाइनदों आरो बिदिनो जोंबो लोगोसे जोंनि गांसे आर'नाइजों जोङो बरायना लादों डिपुटि चिफ बिथां रिहन दैमारिखौ गेलागाव बख्रिबारिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनाय जाबाय गिर्जानि पास्टर बिथांखौ हामबाय होनबाय जोङो हाबाफारि बायदि जोङो बेयाव बेखौ गायसनगोन बेनि उनाव जों माखासे सावरायनांगौफोरखौ जोङो हजोंनो जिरायनानै माखासे स्ट्रेटेजिफोरखौ बानायगोन आरो सावरायगोन बेनिखायनो बे हाबाफारिखौ सोरगोआरि हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय जोंनि दिदोम आफादगिरि सारनो आं समखौ होनाय जाबाय फैबाय थानाय 112थि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि बोसोरारि जथुम्मा बेखौ खुंनो लागै दानानै होजानाय जोंनि बान्जाय आफादनि आफादगिरि जोंनि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि मानगोनां बेवहाय आफादगिरि दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जोंजों फैनो हानाय बिटिसि सरकारनि डिपुटि चिफ सार लोगोसे प्राक्तन आसाम सरकारनि केबिनेट मिनिस्टार जोंनि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि सेक्रेटारि बानजाय आफादनिनो गुबुन गुबुन दालाय आफादफ्राव थानाय कनभेनारजों लोगोसे गासै सोद्रोमा आरो गिर्जानि गमगिरिनिफ्राय लानानै बे गिर्जानि गासै मावथिफोर बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जायफोर जोङो ज' जानो थाखाय थांबाय थानाय जोंनि 112थि बोसोरारि उनाव इसोरनि बाइकखौ जों नायगोन पुस्तिथिखौ जों नायगोन Oreina, 'Oreina, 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 '
gotarsin jiu khone biya bakang rakho jengna binti ba Hallelujah nengni goro Hallelujah Amen Hallelujah nengni goro petang angnizi Ului cinta Teinai penda bisaya Aku mana dari papini dugarba Hallelujah nemi goro Hallelujah Amen Hallelujah nemi goro petang angnizi Onaneze Oiko betang kamhede Boyni bengesea Onaya jemte Hallelujah nengni goro Hallelujah Amen Hallelujah nengni goro petang এই কাৰণে প্ৰভু জিহুৱাই এইদৰে কৈছে চোৱা মই চিয়নত ভেটিমূলৰ নিমিত্তে এটি শিল এটি পৰীক্ষিত শিল দৃঢ়কে বহুৱা চুকৰ এটি বহুমূল্য শিল স্থাপন কৰিলোঁ যি মানুহে বিশ্বাস কৰিব তেওঁ অধৈৰ্য নহ'ব हारसा बाइबेलाव एसे बुजिनो गोब्राब मोनो इंलिसाव आरो बर'आव एसे रोखासिन जादों बेनिखायनो फोरबो इसोरा बेबादि होनबाय नाय आङो जायनाव नबथिनि थाखाय थाइसे अन्थाइ दोनदों बियो आनजार नायजानाय अन्थाइ खनानि दाम गोसा अन्थाइ गोगोमथार नबथि जायहा फोथायगोन बियो दिदोमै थागोन बे बाथ्रानि गेजेरजों इसोरा जोंखौ आशीर्बाद खालामदों आं गिबियावनो आरज खालामो सोरजिगिरि अनसुला गोथार बोलोगोराथार आफा इसोर आफा नैबे समाव नैबे फैलाव फोथाराव जोङो नोंनि बिसाफोर जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननि दैदेनगिरिफोर आरो लोगोसे जोंनि बिटिसि सरकारनि डेपुटिसि जोंजों लोगोसे दं जि बिसेस थांखिजों आफा इसोर जों बेयाव गसंनानै दङ फैबाय थानाय जानुवारि दाननि जोबथा खालारनिफ्राय फेब्रुवारि दाननि 1 खालारसिमहालागै नोंनि थैजों गायसनजानाय गेलागाव बाप्टिस्ट गिर्जा आफा बेयावनो जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननि 112 बोसोरारि जथुम्मा आफा इसोर जानो थाखाय थांगासिनो दं आफा बे सभानि जि मैखोम जोंनि चार्च पेन्डेल आफा इसोर बिनि खनानि खुन्थियाखौ आफा इसोर जों गायसननो थाखाय जों दायो सिगांदों आफा दानो जों नोंनि खाथियाव सदबदों जोंनि समस्त सभानि जितु केन्द्र बिन्दु प्रभु नैबे गिर्जा न'आनो जागोन आफा बे गिर्जा न'खौ जों नोंनि पबित्र नामाव आफा इसोर नैबे थावनियावनो आफा लुखांनो थाखाय बिनि खनानि खुन्थियाखौ बिफा फिसा गोथार जिउनि मुङै जों गायसननो थाखाय जोङो बेवहाय जों थामथिम जाबाय जि बायख'खौ आफा इसोर जों नायदों जों दान्दिसे बेजोंनो नोंनि गोसोनि खोथाखौ आफा जों बुजिनो इच्छा खालामदों आरो बेजोंनो आफा इसोर नों जोंखौ आशीर्बाद खालामगोन जोंनि बे हाबाफारिखौ नों बोरगोनां खालामगोन पबित्र आत्मानि उपस्थिति आफा इसोर जोंजों लोगोसे थागोन आफा जों नोंनि खाथियाव खर' गंग्लायै आर'ज खालामदों आफा बे समायखौ आफा नोंनि बोलोग्रा आखायाव गथायनानै नोंनि गोथार जिउनि उपस्थिति जोंजों लोगोसे थानायखौ नायबिजिरनानै प्रार्थनाखौ जोंनि बासैबो जिसुनि नामाव जों बिदों आमेन जि बायख'खौ जों फरायबाय बहाय
जिसुयानि गेजेरजों इसोरा गावनि गोसोनि खोथाखौ बुंनायनि रावानो बहाय बेरखांदों बेयाव बेखौनो बुंदों जदिव गुबुन एंगलजों बे बाथ्राखौ बुंदों जोंनि बासायगिरि जिसुआ जोंनि गेजेराव फैनो थाखाय इसोरा परिकल्पना खालामना दोनखानाय जि बाथ्रा ख्रिस्ट जिसुआ इसोरजों सायख'जानाय जोंनि खनानि खुन्थिया जि न'खौ गोगोम मोनसे खाम्फानि सायाव लुनाय जागोन मथिनि हल्ल' आयदायाव जिसुआ गावगाय बुंना लानाय बादि बिनि बाथ्राखौ जदिव बुंनाय जादों गुबुन फारसे जों जेब्ला दिनैनि कन्टेक्सआव जों नायनो थांगोन दिनैनि कन्टेक्सआव नायनो थाङोब्ला जों बेखौ नुहुरदों जोंनि सभानि जितु मुल केन्द्र बिन्दु बे केन्द्र बिन्दुआनो जाबाय गिर्जा न' जों जेसेबां मण्डलिफ्रा फैनानै बहाय साबना हामना मोजां बेबादि डेक'रेसनजों जोंनि पेन्डेलफोरखौ लाइन पेन्डेलफोरखौ जों बानायगोन बानायना थाब्लाबो जेब्ला जोंनि गिर्जा न'आ लास्टिं थानाय नङा गिर्जा न'आ जेब्ला थावरिना थानाय नङा बे गसंनानै थानाय नङा अब्लानिया बे जोंनि गासै मावनो लानाय खुंनो लानाय सभानि गासै हाबा हुखाफ्रा जोंनि कार्जहुसिफ्रा बे फैमाल जायो आरो बेनिखाय गासै सभानि केन्द्र बिन्दुआ नैबे जोंनि गिर्जा न'आनो जानानै दङ आरो बेखौनो जों दिनै खनानि खुन्थियाखौ गायसननो थाखाय थांदों आरो बेनिखाय बे खनानि खुन्थियाखौ इसोरनि बायग'आ बे माबानि जिसुया बिजाबनि 20 बालाब 6 सिरियाव बेखौनो बुंदों इसोरानो गोगोम बिथाखौ गायसनो इसोरा गायसननाय बे बिथाया लर सर जाया इसोरा जेब्ला जोंनि बिथाखौ गायसनगोन बियो लास्टिं गोनां जायो बियो जोरसुला जायो आरो जायफ्रा बिनि सायाव भरोसा खालामो बे गायसननाय बिथानि सायाव जायफ्रा भरोसा खालामो बिसोर मालाब्लाबो लाजि सिं सिं जानाय नङा बाइबेला बेखौ बुंदों बेनिखाय फैदो जोङो जोंनि सभानि जितु मेइन चार्च पेन्डेल बिनि खनानि खुन्थियाखौ जों गायसननो थाखाय जों आवगायबाय इसोरा बेयाव लोगोसे थाथोंसै जों बेवहाय लोगोसे जागोन जि सभाया जोंखौ 1914 सननिफ्राय लोगोसे खालामनानै दोनदों बे सभा जों खुंनो थाखाय थांबाय थादों आरो बेनिखाय नैबे गिर्जा न'नि जितु खुन्थिया गायसनगोन बेयो जोरसुला जाथों जों जेसेबांखिनि समय निरुपन खालामबाय बेयाव जिरायगोन इसोरा जोंजों लोगोसे थाथों बिनि उपस्थिति बिनि आशीर्बाद जोंजों लोगोसे थाथों बेनिखाय फैदो जोङो दायो बे खनानि खुन्थियाखौ जोङो दै जों लोगोसे जों प्रार्थना खालामो बेनि उनाव जोङो उनावहा होगोन जों हायो लोगोसे जों प्रार्थना खालामो इसोरनि उपस्थितिजों लोगोसे सोरगोआव थानाय
प्रभु बोथोरनि खैदां खैफोद अमंगलफोरनिफ्राय आफा इसोर नों जोंखौ हमथागोन आरो नोंनि नामाव आफा इसोरनो बेखौ जाफुंसार खालामगोन आफा इसोर बेखायनो आफा नैबे खनानि खुन्थियाखौ नोंनि नामावनो जों गायसनबाय आफा नोंनि बायख'खौ आफा इसोर जों गोसोखांबाय जिसयानि 27 सिरियाव आफा इसोर नोंनि जि गोगोम बायख' नोंनि हांगोनां बाथ्रा आफा इसोर बेयाव बुंदों खनानि खुन्थिया बिथाखौ आफा नोंनो गायसनो आरो जिफ्रा बेखौ फोथायो बिनि सायाव भरसा खालामो बिसोर मालाबाबो लाजि सिं जानाय नङा आफा नोंनि बे गोगोम आसा बानि दं आफा नोंनि बे बायख' बादिनो आफा बे खनानि खुन्थियाखौ जों गायसनबाय आफा नों जोंखौ आशीर्बाद खालामदो बे गासै आर'जखौ जोंनि बासैदो जिसुनि नामाव जों बिबाय आमेन बहुत बहुत धन्यबाद फाइनालि जोंहा जोंनि जि बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि 312थि जि बोसोरारि जथुमा एनुवेल कनफारेन्सनि जि लाइ खुन्थिया गायनाय बे हाबाफारि जोंहा बियो जोबनानै थांबाय हाबाफारि बायदियै आरो जोंहा दिनैनिफ्राय माने नैबे पेन्डेलखौ मावफुंनाय जासिगोन आरोना दिनै 15 डिसेम्बर 15 तारिख डिसेम्बर दिनै लाइ खुन्थिया गायसनना लाबाय आरो बेबायदियैनो जोंनि बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि जि बोसोरारि जथुमानि बे हाबाफारिया सिरिबाङै जालांबाय थासिगोन आरो दिनैनिफ्राय आरो नोंथांमोना बिदिनो गोदान भिडिअ मोनलांबाय थागोन बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि जि एनुवेल कनफारेन्सनि भिडिअफोरखौ नोंथांमोना नुलांबाय थानो मोनगोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दिनैनिफ्राय जागायनानै जोंहा दिनै बेयाव गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजों जोंनि लाइ खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिया जानानै थांबाय दे लोगोफोर अब्ला नोंथांमोना जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना नैबे बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि जि एनुवेल कनफारेन्स नैबेयाव फैनो दाबावासै आरोना लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आङो गेलागाव बग्रिबारि बेप्टिस्ट मण्डलिनि सोद्रोमा जानानै बयखौबो एनुवेल कनफारेन्सआव हांख्राय हरबाय लोगोफोर जोंहा बे मा होनना बुङो जायगा मेपखौबो मोनगोन आं आरो उननि भिडिअफोराव नोंथांमोननो बुंनो नाजागोन दे लोगोफोर